लोगोफोर जय हिन्द। केरेलानि साउथनि अनाम पुजा। बे अनाम पुजायाव जोंना गासैबो धुति गानजोबनांगौ जायो। बेनिफ्राय आंबो धुति गानदो। बेनिफ्राय दारि थानांगौमोन आरोना ओरै माबायाव मुन्स थानांगौमोन। इन्टारेस्ट जागौमोन माने दारि गैयाबा धुति गानबा हिट नङा माने दाखु बायदि नुगौमोन दारि थानायबा। दारियानो गैयाब्ला आरो मा खालामबावनो दा। लोगोफोर बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था, जोबोर इन्टारेस्ट जागोन। माने अनामाव प्रग्राम जायो जोंना। अनामाव सान हेपि अनाम केरेला हेपि अनाम। हेपि अनाम सर। हेपि अनाम। गिर गया बेलून। हैप्पी ओनम। वाओ। आजा आजा हैप्पी ओनम। बे माइरंनि बानायनाय केरेलानि पुजा बेखौ माइरंजों बानायदो। हैप्पी ओनम। हैप्पी ओनम। लोगोफोर अनाम पुजानि माने अनाम पुजाया बोरै जानाय बेनि बागै काहानि दङ। बैसोर दा बेखौ देखायगासिनो दङ। माने बिसोरनि राजा बा बिसोरनि भगबान मा बुंलांनाय अनामा मानो जानाय बिनि मोनसे माबा दङ आरोना। बेखौ आं नोंसोरनो बुंना होजोबनो हानाय नंला। बेनिफ्राय नोंसोरो भिडिअखौ नायलांबाय था, जोबोर इन्टारेस्टिं जागोन। बे मानसिया 120 केजि दोङो, फुरा साउथनि दाखु बायदिखा। बेनिफ्राय बिसोरनि जानाय लोंनायखौबो देखायगासिनो दं आङो माबायदि। सानै उन्दै उन्दै गथ', बिसोरो सिख्ला गथ' गोजा, उन्दै उन्दै माने हिन्जावसा बिनानाव, बिसोरो कालारि। ओमफ्राय बिसोरो क्लासिकेल डान्स मोसादोंमोन। आंना मा जानाय मिथिया, साउन्डआनो हाबफैयासै, आं अफ अन खालामबाय दंमोन। जोबोर इन्टारेस्टिंमोन बे धल दामनायफोरा। आयु दंदां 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 दंदां। ओरैबायदि मिस्टेक जादों आंनिया माइकखौ अफ अन खालामबाय थानानै। बेनिफ्राय बे अनामाव जानाया माने खैथा बिदनि सबजि बानायो नोंसोर नुलांबाय थागोन। आरो बिसोरनि साउथआव माने हाबा, केरेलाफोराव माने हाबाफोराव जोंनि बायदि वान टाइम डिसाव ओंखाम होआ बिसोरनिया। थालिर बिलाइयाव होयो, बेयावबो बेफोरबायदिनो। नायलांबाय था, जोबोर इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ। नै प्लास्टिक पेपार बबाय। बेनिफ्राय नुगासिनो थागोन। आरो प्रग्राम दङ। आंबो बोसोरै प्रग्राम खालामोमोन, माने आंनि प्रग्राम थाखायोमोन मोसानाय। बेनिफ्राय आंना एसे माने प्रब्लेम जानानै दङ, डान्स मोसानो हायै बायदि। बेनि थाखाय माने आंनि प्रग्रामा केन्सेल जादों। आं माने बानायासै आरोना प्रग्रामखौ। आंनि मोसानाय थाखाथारोमोन। माने थालिर बिलाइजों थालिर बिलाइखौ रानबाय, माने थालिर बिलाइयावसो आरोना बिसोरनिया बेफोरबायदि प्रग्रामफोरा। आरो केरेलाफोराव, तामिलनाडुफोराव दिनैनि दिनावबो बिराद गिदिर गिदिर हटेलावनो थालिर बिलाइयाव ओंखाम रानो बिसोरनिया, थोरसियाव होआ। आंबो मोनजाबाय। थालिर बिलाइयाव जानांगौनो आरोना सम सम माने थालिर बिलाइयाव जानांगौनो बिसोर दाबो बुङो। बिसोर मानियो माने गोदोनि माबाफोरखौ। जोंबो जायो सम थालिर बिलाइयाव। नाथाय जों न'आव थांबा, गामियाव थांबाथ' बेफोरबायदि जानाया जोंनिया जाला। बिसोरनि माबाफोरा आलादा, बिसोरनि माबाफोरा। नायलांबाय था, जानाय किसोम माने 12टा सबजि, बेनिफ्राय टटेल 25टा आइटेम आरोना। खिरानो टटेल माबा मोनब्रै खिरानो आलादा। लोगोफोर बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। ये है क्या है?
एग्र'था 12टा जातनि सब्जी कम से कम 11-12 सब्जी गासै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6टा जाबाय 7टा 8टा 9टा जाबाय 9टा जाबाय गासै 10टा जाबाय बेजों खालिजों 10टा जाबाय साउथनि मानसिफोरा बेसेबां गोजौ गोजौ जायो एसेबां मानसिनो बुंना राननाया सहस नङा बेजोबो ना बिसोर जाबायदि गोजौ गोजौखा बेखौ बुंना रानजोबनांगौ एसेबां गोजौ मानसि बोरै रानगोन बेसारा आंनि डाबल जाहां जाहां बे मानसिया आंखौ थानोनो समाया बिसोरनि खाथियाव कितना किस्म का सब्जी दे रहे सर आप 25 आइटम Dalo. Ya, सब्जिया बेखिनिया जाबाय बेदर होआ दोनै बेनिफ्राय दैयावबो बिसोरो मायबा दंफांनि बिलाइ होनानै फुदुङो जाहैबाय अनामाव दैयाबो गोज्जा लाल Happy Onam. Be खीर गोजा किसम खीर बानायो मोनब्रै जातनि बानायो जाबाय दा दंबयो